Hello guys, bयनिसिमबो हैप्पी विश्वकर्मा पुजानि गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय लोगोसे दिनैनि साना बयनिबो गाहामैनो थांथों बेखौनो आरज गाबो आनान गसाइनि सेराव। दा आं दंफैयो सेकेन्ड बसनि नखराव मानोना दिनै विश्वकर्मा एसे बेरायनांगोन ना फामुजानांगोन दिनै बेराय सेकेन्ड बसआ ओंखारनाय जायाखै देलायगासिनो सेकेन्ड बसआ डेन्जार सेकेन्ड बसआ ओंखारनाय जाबाय नै दा जों रावना होनोसै फार्स्ट बस वान नाम्बार बस फार्स्ट बस सेकेन्ड बस दिनै एकदम सुरां होननायनि खोथा दं माने बस मानि आरो थांनोसै बसआ इनभाइट खालामदों नालाय बसनि बस थाङाबाबो जायाना एसे मान होनांगोन ना बसखौ ओंखायनो थांनो ओंखारदों नङा नङा सेकेन्ड बस सकाव मोनफैबाय जों नै विश्वकर्मानि दिनै बारा मानसि गैया बिदिनो आरो मानसिफ्रा दिनै दुखानफोरा बन्द सोरबा खुलिदों सोरबा खुलियाखै लामानि अबस्था बिराद गाज्रि जानानै दं दासिमबो कमप्लिट जाथ'वाखै लामाया एथि दुर्गा मन्दिर एथिजाय मोनसे दालां दं आरो एथिजाय गोजाम दालाङा नै फायगोनानो नाइस बिना फैसानि पाउडार सिगाङाव एसे सान्दुं होबानो लामायाव नखर नखर फुजा दिनै मानसिनि गासैहाबो विश्वकर्मा दङ नालाय ओंखायनो नखर नखर फुजा बिदिजाय रयेल इनफिल्डनि मालिका फुजा होदों रेल लामानि नै रेल लामानि माल bener nama 94 saka nang gari ya yang sigaw no tati kang helpa सान्दुङा दुंखावना होदों बेरेफुंजानिफ्रायनो अखा दासो दुंखावना होदों सान्दुङा बसनि न'आव थांनाय लामाया नखरालागि टाइट
गंसेबो जिगाबनि न' गैया नै गासैबो पाक्का गोजा गंसेबो जिगाबनि न' गैया गेजेर फुख्रि मुलिनो नांबाबो दा जिगाबनि न' मोननाय नंला रायजोफोर गाइस नै गंसेबो गैया नै वाल होदों मालाय बांसिनथार गरिब नङा नै बेनो वाल होलायलायदों गरिब न'खरनि बिगोमा बियो बांसिनथार लामानि अबस्था मोनफैबाय लोगोफोर बसनि न'खौ न'खरसे बारनांगौ न'खरसे बारबानो मोनबाय नै बुरिया कालारनि न' थेलेबलेब नै बसनि न'आ बसआ पुरा कीर्तन लागायना होदों बसआ नै मालाय कापसे गाइखेर साहा बिस्कुटजों आथिं हेबलायलायनानै मोजां लोङो Nama tilung. Goinda. Mari dia bolon kamera se. Oh. Oh ya sini ini satu kali nang jo. आटानि आटा आबुनि आबु नै खानाय गुफुर जायाखै बेयावनो नाति मोनबाय नाति Tablet. Khora di tablet. लानजाय हगारनो हायाखै नै नातिया कुटि कुटि खालामगासिनो हैया बसनि फारु Kali mau kopi. Bikin pisat mau orang tamu. Muy cari bayi. Ayam. Kamu